खुलुमबाय बे फुंबिलि समाव आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन गासैनोबो फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिहरबाय। दिनै 4 जुन 4 जुन दिनै इलेक्शननि रिजाल्टनि दिन एमपि इलेक्शन थांनाय से दाननि सिगां 7 मेआव एमपि इलेक्शन जानानै थांदोंमोन। दा बेनिनो रिजाल्ट दिनै होगोन। बिथांमोना माखासे मावथिफोरा रिजाल्ट साननाय हाबाफारिखौ मावगासिनो दं। पार्टिनि मावथिफोर रायजो राजाफोर बा जाय बिथांमोना थैथाब थांथाब जुजिदोंमोन नाजादोंमोन UPPL हिसाबै जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहाहोनायनि मुङाव खामानि मावदोंमोन बिथांमोनाबो दा रेडि बे रिजाल्टखौनो नेगासिनो दङ। दा आंबो बे समाव दिनैनि रिजाल्टआ मा जायो बेखौ बेलासिसिम बा मोनाबिलिसिमाव मिथिनो हागोन। बेखौ मा जायो आंबो बेखौनो खबर लानो खिथु थांलाय फैलाय थांफानो आवगायदों। जोंनि माखासे पार्टिनि मावथि बिथांमोना दैदेनगिरि बिथांमोना गारिजों सिबबाय। दा बे गारियावनो आंबो गाखोबाय। रिजाल्टआ मा जायो खबरा मा जायो सोर सासेया देरहामारो। ओरैनोथ' जोंनि गेजेराव बा जोंनि बे 1 नं क'क्राझार लकसभा समस्तियाव मोननै हान्जायाल' स्ट्रं जानानै दङ। स्ट्रं माने बे मोननैनि गेजेरावनो कन्टेस्ट जागोन BPF आरो UPPL बे मोननै हान्जानि गेजेराव। दा जोंनि गेजेराव 10 बोसोर 10 बोसोरानो माबाया हिरा सरनिया देरहानानै एमपि जानानै जोंनि ST खथानिफ्रायनो एमपि जानानै हरै मा मावहैदों मावहैयाखै बेखौ जों मिथिला। हरै बेबा मा खालामहैखो बेखौथ' जोङो खबरबो लाला। दा बे समाव बिथाङा देरहानो हाला होननानै जों बयबो मिथिबाय। दा जोंनि गेजेराव सानैनि गेजेराव सासे जायखिया खाम्फा बरगयारि बिथां आरो जयन्त बसुमतारी बिथांमोन सानैनि गेजेराव सासे देरहालांगोन। दा बेखौ जोङो बेलासिनि 5 बाजिनाय बा 4 बाजिनाय लोगो लोगो जोङो खाथाङै मिथिनो मोनगोन आरो। दा बे समाव आङो गिदिंफानो माखासे दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो मा जायो थांखि गैया बबेयाव थांगोन गिदिंगोन आरो माब्रै जादों माब्रै जायाखै रिजाल्टखौ नायगोन बेखौ खबर लानो गिदिंगासिनो दं। दे जेबोथ' अफिस लुनायाथ' गैला सिगांना सेन्ट्रेल स्टेयारिं कमिटि दाबो दंना साजायनाय गैलाब्रा न' माबा गैला ओरै जिरायनो जायगा दं थाब र' थ' दं। माखासे साननाय भट साननाय हाबाफारिया बारायनाय लोगो लोगो देरहागोनखौ रोखा मिथिखानानै हरखा गावनाय बेखौ मावजेनबाय। माबायदि आसाबादि रिजाल्ट 100% देरहानाया खाथां देरहानायनि थाखाय जोंबो माखासे जाजेनबाय अग्रिम दा बेखायनो जोंनि बे सेन्ट्रेल स्टेयारिं कमिटिनि बे अग्रिम हिसाबै जों जाग्रोबाय देरहानायनि मुङाव
बिथांमोनाबो जागासिनो दं आङो माबाला बांद्राय जेबो बुंथ'ला जानाय सम जाबाय आंहा बेदर ओमफ्राय नैबे ना बिराद गोथाव नैबे लिबु एमपि देरहानायनि जाग्रोबाय जोङो जोंनि सेन्ट्रेल स्टेडिं दा आरो बे मोनाजासिम सोलिबाय थागोन जानाया आरो बयखौबो जाहाथे बयबो फैनानै बेवहाय जानायाव हेफाजाब होफैयो बिनि थाखाय आं बयखौबो खावलायहरबाय स्पेसियेलि जोंनि क'क्राझार 1 नाम्बार समस्तिनि साफ्रोमबो भटार्स दैदेनगिरि बयखौबो फैनानै जानायाव हेल्प होफैनो थाखाय बे समाव आं खावलायहरबाय गोजोन्थों आरो खेबसेबाव एनडिए सरकार आरो खेबसेबाव मदि सरकार आरो खेबसेबाव एनडिए सरकार आरो खेबसेबाव मदि सरकार गावजों गाव अनज्लायनाय फोथायलायनायजों मुलुग दरबाराव गोजोन खौसेथिखौ गायसनो गावजों गाव अनज्लायनाय फोथायलायनायजों मुलुग दरबार